खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बाक्सानि सालबारियाव इन्टारनेशनल योगा सान फालिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव दिनै बाक्सा जिल्लानि सालबारियाव इन्टारनेशनल योगा सानजों लोब्बा लाखिना मोनसे आयुष्मान कमिटियाव बाहागो लादों। बे हाबाफारियावनो एमसिएलए मन्टु बर' एमएलए जलेन दैमारी बिथांमोनहा बाहागो लादों। मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों दि वैदिक जुगनिफ्रायनो भारतबर्षआव गोजाम मोनसे प्रेक्टिस जोंनि सावस्रि जोंनि गोसो आरो जोंनि गासै साननाय हनायफोरखौ अर्गानाइज आरो बेलेन्सिं खालामनो आरो मोनसे मोजां गोजोननि जिउ खुंनो थाखाय योगा खालामनाया गोबां बिहोमा होबोदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि मानास आरो सालबारियाव गोबां खामानि सोलिगासिनो दं। बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै गोबां खामानि मावनो थाखाय रायजोनि गिबि मन्थ्रिजों सावरायलायदों आरो मानासाव जिब जुनारनि रैखाथिनि थाखाय फानबारि ओनसोलाव गोदानै मोनसे रेन्ज मावख' डिभिजन बानायनांगौनि खोथाखौ गिबि मन्थ्रिजों सावरायदों होनना फोरमायदों बिथां प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदियाबो अन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमाव योगा सान फालिदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर', मन्त्रि उदखाव गोरा ब्रह्म, एमसिएलए मन्टु बर', एमएलए जलेन दैमारी आरो मन्त्रि जयन्त मल्ल बर' बिथांमोनहा बाहागो लायो। लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। আজি আন্তৰ্জাতিক যোগ দিৱস প্ৰথমবাৰৰ বাবে আমি বিটিচিৰ বাস্কা জিলাৰ অন্তৰ্গত শালবাৰীত কেন্দ্ৰীয় যোগ দিৱস পালন কৰোঁ। ৰাইজৰ অপাৰ উৎসাহ আৰু অনুপ্ৰেৰণাৰ মাজতে আমাৰ এই যোগ দিৱস সম্পন্ন হয়। প্ৰধানমন্ত্ৰী মোদী ডাঙৰীয়াই বিশাখাপট্টনমৰ পৰা দিয়া ভাষণো আজি আমি সকলোৱে একত্ৰিতভাৱে শুনাৰ সৌভাগ্য হয়। আজিৰ এই যোগ দিৱসৰ সুন্দৰ কাৰ্যসূচী সফলতাৰে পালন কৰাৰ বাবে বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিল আৰু বাস্কা জিলা প্ৰশাসনক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। আজিৰ এই আমাৰ অনুষ্ঠানত বিটিচিৰ প্ৰধান প্ৰমোদ বড়ো, মন্ত্ৰী ইউজি ব্ৰহ্ম, ৰূপেশ গোৱালা, জয়ন্ত মল্ল বৰুৱা, বিধায়ক ফণী তালুকদাৰ আৰু কেইবাগৰাকীও বিধায়কে ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰে। ৰাইজে অংশগ্ৰহণ কৰে, বিভিন্ন সামৰিক অৰ্ধসামৰিক বল, যুৱক যুৱতী সকলোকে মই ধন্যবাদ জনাইছোঁ। শালবাৰীৰ লগতে আজি সমগ্ৰ ৰাজ্যতে আন্তৰ্জাতিক যোগ দিৱস পালন হৈছে। মই পুনৰ এবাৰ ৰাজ্যবাসীক আন্তৰ্জাতিক যোগ দিৱসৰ শুভকামনা জ্ঞাপন কৰিছোঁ। दिनै सालबारियाव इन्टारनेशनेल डे अफ जगानि मुलुगनां सानखौ बेवहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव फालिनाय जादों आरो बेवहाय बिटिसि सरकार आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट लोगोसे आसामनि जगानि थाखाय जि मोनसे आयुष्मान कमिटि बानायदों आयुष कमिटि बिथांनिफ्राय बेवहाय बाहागो लादों आरो जोबोद मोजाङैनो फालिनाय जादों। लोगोसे जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा अन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमाव बिथाङा फालिदों। लाख लाख मानसिनि गेजेराव बिथांनि बिबुंथिखौबो बेवहाय खोनासंनाय जादों आरो जों बयबो मिथिगौ वैदिक जुगनिफ्रायनो बेवहाय भारतबर्षआव गोजाम मोनसे प्रेक्टिस जोंनि सावस्रि जोंनि गोसो आरो जोंनि गासैबो साननाय हनायफोरखौ अर्गानाइज खालामनो बेलेन्सिं खालामनो आरो मोनसे मोजां गोजोननि जिउ खुंनो थाखाय योगा प्रेक्टिसा गोबां बिहोमा होबोदों आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो सानो जे सारा भारतल' नङा मुलुगावनो दिनै गासै 177 हादोरनिख्रुइ बांसिन हादोराव योगाखौ फालियो आरो बे योगा फालिनाय हादोरफ्राव योगा फालिनाय सुबुंफ्रा फैबाय थानाय समाव गाहाम देहा आरो गोसो मोननो हागोन आं बेखौ मिजिंथिदों।